रायमना बाजारनि नब्लाङाव इउपिपिएल दोलो बुथ कमिटिनि सावरायमेल खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना बाजारनि कमिटिनि नब्लाङाव दिनै 5 नं सराइबिल इउपिपिएल बियाबनि मोनथाम प्राइमारिनि गासै 19 बुथ कमिटिनि मावफारियाफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेल हाबाफारियाव सेन्ट्रेल मिडिया सेलनि नेहाथारि हान्थिगिरि नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बाहागो लानायजों लोगोसे इउपिपिएल दोलोआ गोबां रायजो राजानि थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि बिथांखिफोरखौ मावफुंजाबाय होननानै खौरांनि गेजेरजों रोखायै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो सराइबिल ब्लकनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गोबां दोलोनि दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लायो। डेभेलपमेन्ट जों खालामनो हायो, जों बेनि थाखाय इउपिपिएल दैदेननाय सरकारा जेब्लाबो बिथांखि सुजुदों आरो बेनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा रुल लेभेलनिफ्रायनो जा, ब्लकनिफ्राय जा, प्राइमारिनिफ्राय जा, सेन्ट्रेलनिफ्रायनो जा, जों गासै इउपिपिएल हान्जानि सोद्रोमाफोरा जेब्लाबो साग्रिद आरो फैगौ समाव जोंनि हान्जाया जाहाथे सुबुंफोरनि मोजां खामानि मावनाय, सुबुंफोरनि अनसायनायजों खामानि मावनो हानाय, जों बे थासारियाव जों फैनो हायो। आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबो। जों दिनैनि समाव बड'लेण्ड हालामखौ जौगासार खालामनायाव नों दानागार आं दानागार मोनसे नीतिनि गेजेरजों, मोनसे मोन्थोरनि गेजेरजों जोंनि सरकार आरो जोंनि इउपिपिएल हान्जाया खामानि मावनानै जों खामानि मावनो जों थांखि लादों। बेबायदिनो जों दिनै बड'लेण्ड हालामनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बेरायनाय जों दावबायनाय बायदियै जों दिनै सराइबिल समस्तियाव जों दावबायफैदों आरो रायजो राजाफोरजों लोगो हमलायदों। बिथांमोननि खौरां लादों जों बड'लेण्ड हालामाव जाहाथे फैगौ समाव जौगानायनि जानाखि स्पिरिट, जोंनि बिटिसि सरकारनि जानाखि मावबिथांखिफोर, जोंनि हान्जा लानाय हाबाफारिखौ जों जाहाथे मोनसेनि उनाव मोनसे जों मावफुंलांनो हायो गोजोन गोरबोनि गेजेरजों। आं बेखौनो दिनैनि समाव रायजो राजाफोरनिसिम फोरमायथियो। इउपिपिएल हान्जाया मोनसे हान्जा महरै जिखि थासारि फैया मानो, बिसायख'थिया होन माबा सरकारि आसनियानो होन, गासैबो हाबाफारिफ्राव जों मैखोमै जों बाहागो लानो जोंहा साग्रिद। जायनि थाखाय रायजो राजाफोरनि जोंनि सिबिनाय, जोंनि अनसायनाय, जोंनि मोजां खामानिफोरखौ जों जाहाथे फोरमायनो हायो, फोरमायनो हानाय बायदि जोंहा राहा बायदि जों दिनैनि समाव जोंनि इउपिपिएल हान्जाया आं दहाय सिगां बुंनाय बायदि 30निबो बारा सरकारि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ जोङो फोसावदों आरो बेनि मावफुंनाय हाबाफारिफ्रा दिनैनि समाव जाफुंसारगासिनो दङ। बिदिन्थि महरै थांनाय 2022 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय 6 शिड्युल प्रिमियार लिग फुटबलनि आइएसएल जा बल खेला जालांबाय, बेवहाय सा सानजा भारतनि दुलाराय भारतनि 6 काउन्सिलफ्रा 6 शिड्युल काउन्सिलफ्रा बाहागो लादों। बियो मोनसे जोंनि थाखाय जाफुंसारनाय हाबाफारि। बेनि उनाव नलेज फेस्टिभेल जों खुंखांबाय 2022 मायथाइयाव। बे नलेज फेस्टिभेलाव मुलुगनि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय लेखा गोरों सुबुंफोर, सानसुमै सुबुंफोर, गोबां बिथिङाव रोंगौसार गोनां सुबुंफोरा फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसाराव मदद होयो। बिथांमोननिसिम जों साबायखर बावो। मानोना मोनसे हालामखौ दावगानाय बिथिङाव लाबोनोब्ला गुन गोनां थासारि, सोलोंथाइ बिथिङाव थासारि आरो गावजों गावनि गेजेराव अनज्लायनाय थासारिया खोब दरकार। बे असिलायै जोंनि इउपिपिएल हान्जा आरो बिटिसि सरकार जेब्ला खामानि मावदों, बेफोरखौ नोजोर होनानैनो जोंनि दिनैनि समाव जोङो रायजो राजाफोरनिसिम जोंनि सरकारा मावनाय, जोंनि हान्जाया मावनाय खामानिफोरखौ जों फोरमायगासिनो दङ। बेनि गेजेरजों जोंनि सरकारा मावनाय आरो हान्जाया मावनायनि जानाखि बिदिन्थिफोर, बेफोरखौ दिनैनि समाव रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों आजावदों आरो जोंखौ गोजोनै बरायनायखौ जों दिनैनि समाव जों गोबां नुनो मोन्दों। जोंनि हान्जानि मावनाय आरो जोंनि सरकारनि मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनैनि समाव सानसेनि उनाव मोनसे ओनसोलफोराव दिनै लैहोर लैहोर दोबै दोबै हाजार हाजार गुबुन हान्जानि सुबुंफ्रा, गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा जोंखौ बजबनानै, जोंखौ बरायनानै बिथांमोना जोंनि हान्जायाव हाबफैदों। दिनैनि समाव बियो जोंनि थाखाय मोनसे थुलुंगाखां बाथ्रा। बेबायदि थासारिया फैगौ समाव बिनिख्रुइ बांसिन मैखोमै फैबाय थागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो रायजो राजाफोरखौ सिबिनायानो जोंनि इउपिपिएल हान्जानि आरो बिटिसि सरकारनि मोनसे मावनांगौ हाबाफारि होननानै आं खुलुमबाय। दिनैनि समाव इउपिपिएल हान्जाया बिटिसि सरकारावबो खुंथायनि बिबानाव दङ, आसाम सरकारावबो लोगो लोब्बा खुंथायनि बिबानाव दङ आरो एनडिएनि मोनसे एलायन्स पार्टनार हिसाबै इउपिपिएल हान्जाया
रायजो राजाफोरनिसिम गाहाम सिबिथाय होनो जों सिगांबोदों आरो फैगौ समाव बिटिसि सरकारनि गेजेरजों आसाम सरकारनि गेजेरजों दुलाराय बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय जों बायदि रोखोमनि खामानि मावदों सरकारि बिथांखियारि बिथिं महरै बेफोरनि सायाव जोंनि हानजानि सुबुंफोरजों हानजानि बिबानगिरिफोरजों हानजानि सोद्रोमाफोरजों जों लोगो हमज्लायनाय जोङो असिलायै जों दिनै बेहाय सराइबिल समस्थियाव जोङो जोंनि बुथ लेभेलनि जों सोद्रोमाफोरखौ लोगो हमफैदों जों हानजानि बाथ्रा सावरायदों जों फैबाय थानाय समाव जोंनि हानजाखौ जों रायजो राजाफोरनिसिम जों मोजां सुबुं सिबिथायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जों जाहाथे दावगालु बिथिं फारसे जों दावगाला होलांनो हायो बेनि थाखाय जों बाथ्रा सावरायदों बेवहाय गुवारै दिनैनि बे सराइबिल ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बुथ लेभेलनि सोद्रोमाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैदों बेनि थाखाय आं बुथ लेभेलनि गासै सोद्रोमाफोरखौ जों थेंकिउ होयो साबायखर बावो थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननि 15 खालाराव इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सरकारा दानायनिफ्राय दिनैसिम 3 बोसोर आबुं जाबाय बे 3 बोसोर आबुं जानाय समाव मानगोनां जोंनि इउपिपिएल हानजानि आफादगिरि बिटिआरनि सीएम मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जानाखि बिटिसि सरकार जादों बे सरकारा दिनैसिमाव मोन 30निबो बारा सरकारि फ्लेगशिप प्रग्राम जों साजायनानै जों सुजुनानै दिनैनि समाव आइजो माहारिफोरखौ रांखान्थियारि बिथिं फारसे गावनि गाव आथिङाव गसंथानायनि नामाव जोङो माइनाव सोरां बिथांखि जों बिथांमोननो जोंनि खोथा होनाय बायदियै 25,000 राङै जों बिथांमोननो जों राङारि मदद होदों बिनि अनगायैबो दिनैनि समाव प्रेगनेन्ट आइजोफोरखौ जोङो प्रेगनेन्टनि 5 दाननि सिगां आरो डिलिभारि होनायनि 5 दानसिम जों 10 दानसिम दानसेयाव 1,000 राङै जोङो राङारि मदद होनो थाखाय आइ अनसाय बिथांखि जों आथिखालाव जों सरकारा बिथांखि फोसावदों बेनि थाखाय दा जों आइजोफोरनो जोङो बेबायदि मदद होनाय सिगां लादों बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारि राव धोरोमारि सुबुंफोरनि मठ मन्दिर नामघर थानसालि गिर्जा बायदि बायदि फसंथानफोराव जोङो 2 लाख राङै जोङो राङारि मदद होनायनि गेजेरजों जाहाथे मठ मन्दिर थानसालिफ्रा बाथौ थानसालिफ्रा ब्रह्म मन्दिरफ्रा जाहाथे मोजां थासारि जों लुफुंनो हायो जों बेखौ जों दा रायजो राजाफोरनो जों राननानै होबाय बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिङाव जोङो जोंनि ओनसोलनि जाखांफु सेंग्रा सिख्ला सोलोंथाइ बिथिङाव गोरों गोरा खालामनो थाखाय जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशन खालामनाय हाबाफारिनि गेजेरजों आथिखालाव सेथि फेसआ 50सा फरायसाफ्रा दिल्लीयाव थानाय मोनसे फसंथानाव 11 दाननि बेसेन नाङै कचिं लाना फैबाय इउपिएससि कचिं आथिखालाव 50 आरोबाव फरायसाफोरा आथिखालाव इउपिएससिनि कचिं लानायाव दा बिथांमोना नांजाबना दङ थांनाय समफोराव जोंनि इउपिएससि कचिंनि गेजेरजों गोबां फरायसाफोरा गोबां केरियार दानायनि बाथ्रानि गेजेरजों गोबां जाफुंसारबाय आरो फैगौ समाव बड'लेण्ड हालामाव जोङो जाहाथे रोंगौसा गोनां आइएएस अफिसार आइपिएस अफिसार जों दिहुननो हायो एपिएस अफिसार जों दिहुननो हायो जों बेनि थाखाय जों गोबां बिथांखि नाजावदों दिनैनि समाव बे बड'लेण्ड हालामाव गोदान मोनदांथि गोदान जौगानायनि जानाखि मोनसे गोजों बिदिन्थि बे बिदिन्थिफोरा मोनसेनि उनाव मोनसे जौगालांनो जों सालायनायखौ जों नुनो मोन्दों फैगौ समाव बेबायदि थासारिनि गेजेरजों जों जाहाथे बड'लेण्ड हालामखौ बा बिटिआर ओनसोलखौ जों जेरैबो बिथिङाव वेल इक्विप जों मडेल